Hello everyone, खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबो बरायनाय थाबाय लोगोफोर दिनै जोंहा आलासि फैगोन ओमफ्राय प्लेनिंखौ दाखालिनो गौराङाव खालामखादोंमोन नालाय लोगोफोर ओमफ्राय अखा हानायनि थाखाय केनसेल जादोंमोन ओमफ्राय दा सान्दुं दुंफिनलायबाय आरो ना माने न'आव बानायदोंमोन आरो ना लान्चनि थाखाय ओमफ्राय आलासिफ्रा सफैबाय आलासिफोर सफैनाय लोगो लोगो माने सान्दुङा बिराद मोजां दुंना होबाय थ' माने जोङो गौराङाव थांफिनो सुरु खालामबाय आरो ना अब्ला दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना नायलां आरो जानाय लोंनायनि आइटेमा मा नोंथांमोना नुनो मोनगोन आरो माने न'आव बुजायनो लागाखौ जों गौरां पार्कआव बुजायहैनोसै सारमोनाबो माने बेफोरबायदि टाइमखौ मोनबाय थाया नालाय बैसागु बा निउ इयार मागोनि बेफोरबायदि पिकनिकखौथ' मोनजाबाय थाया बिसोरो थाल बेथाल थ' बेखायनो माने दिनैनो पार्टि जाहैनोसै आरो ना जयै दा गासिबो जानाय लोंनाय रेडि खालामखाजोबखाबाय आरो ना लोगोफोर ओमफ्राय दा जों थांबाय थानि नोंथांमोना जोंजों लोगोसे फैफाबाय था आरो ना लोगोफोर बै गौराङाव पिकनिक जानायनि थाखाय नै रेडि काराव सोनानै लाबाय आरोना जोंहा जेबो नङाहाय मालाबा सुदो ए मारिदोंमोन आङो र' लोगोफोर जों न'निफ्राय ओंखारबोबाय गौरां फारसे थांगासिनो आरोना बन्द'नि गारियाव गाखोबाय जोंहा थांगासिनो नै खाथिसोखा दसेनो सहैखागोन सासेया सालायग्रा जों सानैनै गाखोग्रा आरोना लोगोफोर ओमफ्राय आंना सारा फिसाफोरखौ लानानै स्कुटिजों आरोना लोगोफोर ओमफ्राय नै सफैमारबाय थारैनो माने खाथिखा नालाय आरो बिनि सायाव कारजों फैनाय थ' सफैमारबाय आरोना जोङो नायदो नै लोगोफोर ओमफ्राय दिनैनि जोंनि बे पिकनिक जानाय भिडिअ नोंथांमोना जोबजासिम नायलां आरोना लोगोफोर जों बबे साइडआव जागोन बोरै बेरायगोन बोरै मा खालामगोन थ' नोंथांमोना नुनो मोनगोन आरोना लोगोफोर नै जों दा गारिखौ नैबेयावहाय लाखिबाय आरोना लोगोफोर नैबेयावहाय दोननो नागिरबाय जोंना बन्दुआ थ' नोंथांमोना नायलांबाय था आरोना भिडिअखौ सिदा नै लोगोफोर गौरां ब्रिज गाखोबाय आरोना ओरैबायदि सान्दुं ख्रां बे समाव आरोना लोगोफोर ओमफ्राय नायदो खिन्थाहरबाय आंनि ब्लगाव नुबाय थाखायो थ' गौरां पार्कखौ अब्लाबो दिनै पिकनिक जानायनि ब्लग हिसाबै नायबावदो आरोना लोगोफोर नै बिबारा जि मोजांखा लाबोदो जेकेट लाबोदो गोसोबायदि गेलेथोंसै आरामसे गथ'फ्रा बुंगासिनो आइ गैलालै अखासो हाबाय आजा खेलो ये कौन सा एनिमल है हॉर्स वीडियो ले लिया ठीक है हाय बोलो ब्रा हाय आंटी देखो हाय नोंहाबो गराय गाखोबाय नै लोगोफोर मेरिगल्डआ गौरांनि मेरिगल्ड लोगोफोर जि मोजां साजायनानै दोनदों ओमफ्राय गोजौआव पिटुनिया आरोना नै अरिया जि गिदिर बारखादों नै लोगोफोर नै मोजाङै नायलाय नै लोगोफोर बिराद मोजां सेवबाय अखाबो मोनबायना हराव खननै जाबाय अखा हानाया आरो नै दहायबो हाबावदोंमोन आरोना माथो ओरै एकदम गायजोबथारदों नै लोगोफोर जि मोजां समायदों नै औ नै लोगोफोर औ हाया सुबिदासिन नालाय माने खुला जायो नालाय थाबावबो देरनो आसा थायो सिङाव हाबनो हाबाय गेजेराव गोजा दङ नै लोगोफोर गौरांनि पिकनिक जानाया दिनै साक्सेस जासिगोन मोसानांगौ मोसानोथ' रोंखाया मिरामिस लोङा जाया माने औ जानायाथ' जायो लोङा आरोना अब्लाबो एकदम लोंनाय बायदि मोसागोन आरोना जोङो दाहाय नायदो नोंथांमोना ओमफ्राय जानो मा फिफांथाय मालाय मैगंबो गायो ओरैजाय ओइथिं फिसाफोरा गेलेदों आरोना गथ'फोरखौ दसे गेलेहोनोसै ओमफ्राय जानोसै लोंसै आरो ओमफ्राय ब्लडलांसै बारा गोबाव थाया नैबेलाय लोगोफोर बिफाया फिसाफोरखौ जुला नारदों आरोना लोगोफोर नै हैयां नारगासिनो दङ बिफाया ओमफ्राय जोंहा बिमा सानैजों माने बै फारसे बेरायहैदोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय थारैनो जों जयै बेवहाय सफैबाय आरो दे गाखोदो नारहो
दे नारहो वा आगे से दे 1 बरिया हेपि निउ इयार ओमफ्राय नोंथांमोना खोनादोंना जोंना बन्दुआ दोंसे गान रोजाबदों आरोना ओरैबायदि हेपि गथ'फोराबो जुला गाखोनो मोननानै थ' नोंथांमोना गाज्रि दामोन माने गोदोनि मोजां सल' होननानैहाय बे सल'खौ रोजाबनाय जादों आरोना आरो बेबायदि टाइमखौ माला मोनगोन मोनखायाना दे सल'आ खनदो दे सल'आ देनाय मोजां खनलाय बिराद ज'खि आंना बोराया मा खालामथाय सिंगार जानो बिराद गोसो रायजोफोर गौराङा दिनै ओरैबायदि मोजां लोगोफोर नै बेवहाय बिथांजोआ बुंदों आंना हौवाया जौ लोङो होननानैथ' लोङा लोगोफोर ओरैबायदि मोजां फ्रि आरोना ओमफ्राय जोंथ' पिकनिकसो जानो फैदों नङा होमबा फेमिलि पिकनिक थ' गौराङावथ' निसा बुस्थु सोनो मोना नोंथांमोना मिथिखागौ आरोना लोगोफोर माने जकिं आरो बुहुत इन्ट्रेस्ट बिसोरो हौवा हिन्जाव गथ' गथायजों बुहुत इन्ट्रेस्ट लाबाय आरोना बे गौराङाव जिहेतु जों गोजानावबो थांनो टाइमबो गैया नालाय लोगोफोर जाबाय दाबो ना हाय सनाफोर गाखोनोबा थाब फैदोसों औ दिनै सानडे थ' जोङो फैबाय आरोना जयैनो गथ'फ्राबो गेलेगासिनो नै हैयां ओमफ्राय आंना सारा बैथिं दङ आरोना लोगोफोर नै दे नारनानै हो फिसाफोरखौ सान्दुङाबो आरामस्राय दुंना होगारबायहाय आरामनो दा जेबो माबाबो गैया आरोना अखा हादै एरिबो गैया बांद्राय अखा हादै थालायनायबो हाखायाखै नालाय ओमफ्राय जोङो माने गिसि जागोन सानदोंमोन आरो ओमफ्राय थारैनो ओरैबायदि मोजां आरोना गिसि नङा द्राय लोगोफोर खारलांलायबाय बेरायगासिनो दं जोंहा ख्रां ख्रां सान्दुंहाय 1 2 3 आं बांद्राय खराबाथाय आंबो गियो आथिंखौ नांहोना राजा औ लोगोफोर आंना फिसाजोआ नैबे जुलाखौ बिफाजों लोगोसे गाखोनो थाखाय माने नेबाय थाखानायमोन नालाय थ' थारैनो फिसाजोनि साननाया फुरा जाबाय दिनै जाय गौराङाव माने बिफाजों गेलेनो मोननानै आरोना जराफ्रा ओरैजाय फैनो नाङा ओरैजायसो थाफैलाबायो माबा गथ'फोर गेलेग्रायावसो थाफैलाबायो ओमफ्राय लोगोफोर माने सेंग्रा सिख्लानि खोथाखौ रायलायाबाबो जाया आरोना माने जोङो जेराव गथ'फोरखौ गेलेहोदों बा जे जायगाया गथ'फोरनि गेलेग्रा जायगा बे जायगायाव माने जरा दंफैयो थ' उफाय गैया आरोना रायलायनांगौ जाबाय माने जोंनो मेगनजों नुनानैबो नुयै बायदि थानांगौ जाबाय बेबायदिनो जायो आरोना लोगोफोर माने नैबेफोरो गथ'फोरनि प्लेग्राउन्डसोखा बेफोराव माने थाफैलाबायो माथो खालामबावनो आरोना लोगोफोर आरो टाइमाबो बे समाव 1:30 ना 2टा बेबायदि टाइम जाबायमोन आरोना लोगोफोर अब्ला बै जायगाथिं माने फिलाप जाखाजोब्बायमोन आरोना जेराव सेंग्रा सिख्ला थाग्रा थ' बेखायनो उफाय गैया ओरै फैनांदों खोमा आरो लोगोफोर जों दा नै बैग्रि जानायनो होननानै बुंदों आरोना बन्दुआ थ' आङो नैबे बैग्रिया गोथाव होननानै आं बन्दुनो खिथादों आरोना लोगोफोर दा जोङो बे बैग्रिखौ जानोसै आरोना लोगोफोर दालिया सेर गोलैगोनलै जि साइज नुबायहाय मोजां नुथारदोंहाय हो खेब्बाय आं ओइ बिबारजों नोंजों समायसोथारदों आरो सासेखौबो बरिया जि साइज नुखादोंहाय आं बेखौ सर्ट भिडिअ बानायसिगोनथ' नोंसोरखौ ओमफ्राय जायगायाबो ओरैबायदि समायना थ' बेखायनो बिसोरो बोराय बुरै फट' लाबाय आरोना लोगोफोर देनां नायनो थाखाय मेम'रि हिसाबै थागोन बे हिसाबैनो मालाय बिसोरो गथ' गथाय जयै माने फट' लादों आरोना
Asal salam lalar ke bare bri. Laden sabe. लागोन र' मालाबा जों बे जायगायाव लाया फै प्याज लग गया मुझे प्याज लग गया गाड़ी उसका लग से अरे कितना लगी से खाना प्याज सब कुछ गाड़ी में है पापा पिज्जा भी प्याज लग गया है अरे तो गाड़ी के पास जाएगा तभी मिलेगा ना दा जोङो लान्च जानायनि रेडि खालामनो थांगासिनो लोगोफोर माने गथ'फोरखौबो दसे गेलेहोबाय थ' जोंबो एसे बेरायबाय बेखौनो नोंथांमोननोबो खिन्थाखाबाय दसे फट'बो लाबाय दा जोङो उखैनायबो मोनबाय थ' बेखायनो जोङो जे जायगायाव जागोन बे जायगायाव फैबाय आरोना लोगोफोर जानाय लोंनायनि फारियाव फैबाय मुरि ओमफ्राय नै स्प्राइट रेडि खालामबाय आरोना जोङो जयै जानोसै बेबो नै फुख्रि सेराव आरोना लोगोफोर नायलाय जि मोजां ग्रिन ग्रिन जायगाया जानो माबायदि मोनजागोनथाय फैदो आजा मामि ओइथिं मानो मोखां जाहरखो ना ओरै नाहरनोसै मानसिफोरखौ sama bar dal bai ana kemala kana लोगोफोर नै जा मुरि साटनि जाखांबाय ओमफ्राय दा नै होलायबाय मा ना खर' इग्लिनाय ओमफ्रायो ना फ्राय jauh geran di bal ओमफ्राय जौ गोरान नैलाय फेंफोना जालाय जोंना जौ गोराना asli jauh होख्लायबावनोसै आरोना ज'नो आरो माथो खालामबावनो लोङाबा बे जोनोमाव फैगौ जोनोमाव मा जायो औ जायो लाले जानोसै दे ओमफ्राय गोबाब जाखो ना माखो मिथिला नों लालाय लादों फुन लादों माथो मोनो ना संख्रिया नायदो दे बुन्दु गोथावसो हाखि नायदो kali ladu kau ikut film kana अरे मम्मा ना ना मोबाइल तो ना दिखता है जाबाय ना जादो आजा जादो सुना देखो आलू खाऊंगा अरे दे होल ओए 2 मिनट कितना ना ना हमको दे हमको दे दै ये मोली ना मैं आलू खाऊं ikut sini ikut tak kali पानी देगा ना बेस बिरियानी अमा बेदर भाजा जानो रेडि जाबाय फिसाफ्रा ओमफ्राय लोगोफोर नै ओंख्रि ओंखामखौथ' नोंथांमोना मिथिखाबाय बेस बिरियानि ओमफ्राय अमा बेदर भाजा आरोना ओमफ्रायहाय बे ना एग्लिनाय ना फ्राय बेनोसै आरोना लोगोफोर बाखि माने हास्लाबाखै आरोना जोङो माने रेडि खालामनो सानजौबायबोमोन नालाय थ' नायबाय थादो नोंथांमोना दा जोङो जानो थाखाय रेडि आरोना लोगोफोर गथ' गथाय जाखां लोंखां एसे नै गय फाथै जानो रेडि आरोना लोगोफोर जोंना सारा खावगासिनो ओमफ्राय मोजां गाज्रि जयै बेयावनो सावरायलायबाय आरोना गोबावजों खनसे लोगो मोननाय बारथ' लोगो मोनबाय थाखाया आरोना लोगोफोर थ' रायलायबाय आरोना मोजां गाज्रि माने फिउचारनि थाखाय आरोना जयैनो दा नै जोंना सारा गय खावगासिनो आरोना एकदम आखायाव गय खावनाय नालाय माने बौसि थाल लानानै खावबाय थादों आरोना लोगोफोर हाथारलां जानो लुगैथारबायलै जोंना रेडिखा फाथै सुनै जाखांबाय लोंखांबाय जानोसैलाय लासैनो जाखागोन आरो हम डिलिभारि खालामजोबनोसै गासिबो दानि दिनाव सोर लाइन जाबावो रावबो मालाय बिसोर 30 थाखा लाजायो जों 20 थाखा लानो goi pakai dreng udah ya सब लोगोसेनो सब yo bosnya kau बेनो प्लेट जादो बोराय बुरै बेबायदि टाइमखौ बहा मोनबावनो nalar bukan aku sih जानोसै आं बुरजा जागोन फाथै जाबाथाय बुरजा जायो दा खुगाना होलाय जाहा अननानै nah dukun aku satu orang दे फुदे सातथा गाथोननि दैजों सुनाय जायो दे बे फुदे बिलाइ मैला दंबारमोन खोमाहाय दे kayu sini ya बेखौ आं जागोन siapa aku dilarang sih जाबाय बै सबखौ खट बाबा बेयाव बिदि जाया ओंखायनो बायो आं बायनो जागोन आं एसे स्लो दं ini kapan jalan mana baca आं नांगौ मोनबाय इससे ज़्यादा बराबर दे रहे हैं क्या चलने बाकी मेरा बुला जाएगा क्या हो गया दोनों बच्चे किधर गए ले गया udah gila उधर वो देखो लोगोफोर जोंहा जाखांबाय लोंखांबाय हजम जाबाय gaudang औ बिबारफोर बायदि गावदां बाय होनसिगोन आरोना जाखांबाय लोंखांबाय दसे जिरायबाय जानाय लोंनायाबो हजम जाबाय गय एरि जानानै ओमफ्राय दा थांसै आरो बिस्रा
बेराफारसे थांसिगोन जोंहा फारसेथिं थांसिगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनदो बाय बाय See you later.